गुड मर्निं लोगोफोर नै जोंना गोबां अखा केम्पासाव बाहेरावबो ओंखारनो हाया एसे देखायनि आं नोंथांमोननो नायबानो जाबाय अखाजोंनो अखालै आयु सिजोबगोन माथो इदिबा तामाम अखा गुवाहाटीयाव लोगोफोर तामाम अखा नै जोंना केम्पासा दै बोहैजोबबाय नांथाना दङ बेयाव नांथाजोबना दङ दैया मैला जाहांबायनो जोंना नै थोद बार फैदों माथो ए लामाया दै नै ओइथिं ओरै हाजोखौ नुहुरखायाखै नुवाखै अखायानो अखा केम्पासाव आयु जुब जुब अखालै दैया नै बोहैगासिनो बोरैबा गोलैगोनलै बेयाव मबाइलखौ एसे मोजां हमनि र' जुब जुब फ्रि फ्रि अखा हानायाव साथा गंसेया नों आं नों सानैजों जुब जुब फ्रि फ्रि अखा हानायाव साथा गंसेया नै दैया वालनिफ्राय माबायदि दै गदों नै दै बुंजोब्बाय नै बेबायदियावलाय बहा टाउनाव थांनो हाबावनोसै जोंलाय दैयानो दै नै बुंबाय नोंथिं नै पुरा हाजोनि साथा लाबाबो जाया ओरैबायदि जोंना नै दैया बोरै बोहैदों नै मबाइला सिजोब्बाय आंना मबाइला दैया बोरै बोहैदों नै वालनिफ्राय बोरै दै गदों नायबानो जाबाय लोगोफोर बैनो वाला गावनो हागोनलै गावनो हागौ दै बुंजोब्बाय लामाया बे केन्द्रआवथ' बिसिनिल' एसे आगोलावथ' आरो बांसिनसो जागोन बिथिं ओरै एसे दंबावो आरो गामि बिथिं ओरै नै बोरै गदो दैया सिजोब्बायलां जुब जुब फ्रि फ्रि अखा हानायाव साथा गंसेयाव नों आं नों सानैजों केमेरायाव दै नांबाय जुब जुब फ्रि फ्रि अखा हानायाव साथा गंसेया लोगोफोर गोबां अखा दै गोजानजोब्बाय आङो ओइ नै दासो बांसिन गबाय जोंना गुगालांगोन नामाब्रा बेलाय नै बे माथेजोबनाय जादोंमोन दा गगासिनो बिथिं आंना मबाइला सिजोब्बायलै बेथ' फाग्लाखा नै गोजौआव दै जमा जाना दंना ओमफ्राय बिथिं गगासिनो मा जायो मिथिला बाहेरावथ' ओंखारखानो हाया दैया बारिनायजों नै मोजां नांदो दिनै बेरायनानै दैथिं गारि फैदो नै जोंना दैनि अबस्था नै आयै जा मोजां बोहैदों माथो